भारताव सोमजिदों थाम्फैनिफ्राय मोनसे गोदान बेराम जाय बेरामनि दिनैसिमबो भेक्सिन आरो मुलि दिहुनजायाखै। बे बेरामनि मुङानो जाबाय जिका भाइरास। बे बेरामखौ गुबुन हादोरावसो नुनाय जायोमोन, नाथाय बे खेबाव खोला भारतावबो बे बेरामजों साग्लोबजानायखौ नुनो मोन्दों। कर्नाटकनि रायचूर जिल्लायाव सासे 5 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'नाव जिका भाइरास साग्लोबदों। बेबायदिनो बावैसो सिगाङाव महाराष्ट्रआवबो सासे 7 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नाव जिका भाइरास साग्लोबनायखौ नुनो मोनो। बेबायदिनो भारतनि मोनथाम रायजो केरेला, महाराष्ट्र आरो उत्तर प्रदेशआवबो जिका भाइरासजों साग्लोबजानायखौ नुनो मोन्दों। थांनाय सानखालि सासे उन्दै हिनजावसा गथ'सानि देहायाव डेंगु आरो चिकुनगुनिया टेस्ट खालामनायाव बे उन्दै गथ'सानाव जिका भाइरासखौ मोननाय जायो। मिथिनाय बादिब्ला बे हिनजावसाया गुबुन जायगायाव दावबायहैयाखैब्लाबो बे बेरामा साग्लोबो आरो बेखौ लानानै रायजो सरकारा जिल्लानि सिङाव आरोबाव बे बेरामजों साग्लोबजानानै थाबावनायखौ सन्देह खालामदों। WHO नि मिथिहोनाय बादिब्ला बे बेरामा थाम्फैनिफ्राय सोमजियो आरो बे बेराम जायोब्ला मानसिनि देहायाव बिगुरनि बेराम, लोमजानाय, मेगन गोजा जानाय, मोदोम सानाय, जरा सानाय आरो खर' सानाय सोमजियो होननानै WHO आ मिथिहोदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।